थुकायै नाय अबनिसि बिचार सानि नाय ब्रह्मसि जेल सबनानि नांले यांगो नुक दंगो अरवो निनि बीजेपी नों जे बीजेपी थांका ओ बीजेपी नि जारा अरवो निनि अरवो दंगो मेंबर्स दंगो इलेक्टेड मेंबर्स अर दंगो इलेक्टेड उपप्रधान बरकसे अरवो दल तुइनाय गेंग्रेप खालाय दंगो निनि बुरि 16 बছর न आबनो सि नों जेल सबदि आबनो सि नों फाचे अर्डार सान्दि नोंबा बियां बर'नि बरक न बियां तंगसं बरक न बा नों आलंग दाबायनानि रक आलंग जबायनानि रक नों अमहाके कक साबा नों साइमानो अमरपुरनि गतना अमरपुर बचिनि बुरि बुखु बिनि 30 जननि टिचार बायनो जे सबुइनाय अररम फेसमप्रे खालायजाक मानि नों अबनो से बिचार सान्दि नों अबनो से कठोर शास्ति मारनायनि सादि बे नन बरक सा हानजे दंखामबा ताबो खंगांगाय नों बुखुगो रांबाय मार्क्स थेपा जाखाय इंगि दंखा कक कासा दंगो बांला बाय कोथाय हाहन्त चिर बसंत आमी बसन्ते मरि माहायनि दंखा अर दुइबार बसन्तनि कक साजागो कायसाका बसंत रूप ताय कायसाका बसंत सीजन अ बसंत सीजन न ब बेरायनानि थांपुरो अ बसंत रूप बाय आक्रांत उंगि थुइमानि कक तिनि पाताल कनाबो अम हायना उंगि दंखा बंग करona रानी इंगि दंखा जेमन करनानि समय मार्क्स थेपाया दिबा बंगांगाय अ मार्क्स थेपा माने रांनि मार्क्स थेपाय दंखा गाबा बब्रो निनि बरक थैजा दं थांगै दा दं निनि बरक रेब दा खायजा दं दर्शन दा खायजा दं ब आबो सिलिया कबंग थुइ दंखा रांनि कबंग थुइ दंखा दिनि आं सानानि मुजुंगु करनानि समय जों नुखा मार्क्स थुबैनाय करनानि समयनाय निनि सेनिटाइजार बाय अ भाइरास उको मानि खारि मानि दिनि बनबो गु बेग निनाय बनबो खारि मानि जों नुखा ताबो गांगा निनो अबो गु बेग दंला निनो अर बुखुगो नों जिसुपन मार्क्स थेपै रागनि मार्क्स थेपै दंदि नों कुनु दिनै यगला 2023 लास्ट फाइट पाइकान गांगाय नों नाय दे आफुरो बुबाग्रा दा खारनानि नां नों दा खारनानि नां आबस नायदि बुबाग्रा ले बिसास गात खाया ब कुनु दिनो खारिया ब ताबो बतंनाय उलो बतंनाय बिनि दिल्ली नक दंगो केलकाता नक दंगो शिलं नक दंगो आबो थानाय न फायनाय न ब आशा जावा खलाय दंगो आबो जों जक्त बरक न साइमान दंगो पाताल कन्ना नों निनि कक न लिमिट तो तरदि लिमिट नि बायरे थांखां गांगाय जों TWF कुनु दिन नन चाया नोंया खायनाय दिन आने दिन खाय आब्र पर्यंत नन चुबाखा आउ नेत्री काहामान खायने आ बरकसि ताबो आ बररक निनि लगी करिखा तिप्रा मथारको फाइपे बेखा आं सानानि मुचुंगो दिने पाताल न नों अमहायकाय सामानि अ बररक न तैसा जलि हुइनाय नन ताबो ले हास हामको नन गु बेक हिमानि नों ताबो मुइदु खायरि माहाय लुकजाकसिव आं जे अब गु बेक हिनजागिया वय नों से बुबाग्राना धुन के लाथा तैरि फ्रिक नायतुक जांना हिनसामाने नों ना लाथा तैरि फ्रिक जाग नायदि आं अबसे सानानि मुजुं पाताल कन्ना न दिनि तेबो जों अर पाताल कन्ना न नुखा जे बुबाग्रानो 2023 नि परे हिंगे शिलं दा खार थांनो केलकाता दा खार थानो हिनसाव बुबाग्रा तांनि खारनाबा बुबाग्रा केबनो फान बिसास गात खलाया बुबाग्रा जतनो हामजागो जतनो कग्रुबो जे एकटा किछु खलायनाय बुबाग्रा जों बसायमानो हानि बागै दफानि बागै थानजानि मारि तुगुइ दङ ताबो बुबाग्रा कुन दिनि बिसास गात खलाया बिसास गात खलायनाले पाताल कन्नासे नों बिसास गात खलायगा सिगांबो नों तिप्रालेन सानगा तिप्रालेन सानिना नों आरो बिसास गात खायबोगा नों ते बिसास गात खलायगा एनआरसी सानिनाय फरेनार गु बेक निनाय रां फैसा तलांगिनाय 10 टाका निउनाय नों बिसास गात खलायगा अ बररंनो नों याकारि कलांखा नों व्यक्ति स्वार्थ लुपनि बागैनाय नों याकार कलांखा बिसास गात खायनेले नोंसे 2023 नि परे नोंसे बर तंनानि तंया आमसे वान सुगदि आर बुबाग्राले माया गोनांबा बुबाग्राले थांजा सानायबा बुबाग्रा हिनपान मानो माना खायपान मानो किन्तु बरर माना खायपान माना मानिया फान मानो नों किसा हुसकासि तंना नांसिनाय आ जागासे थां सगैयानो जों नन अमहायकेन जों मास सासिनाय निनि जे कथा बाता
अतिरिक्त मात्रा लाई थाका आबुनि बागैनो जों दिनै प्रेस मिटआव मा फायो ननो स्राय स्रायकै कक सानानि बागै दिनै बसाते बसावो तिप्रासा बुरि नाय हिंगा गाय बुबाग्रा नुबर नुखाबा बुबाग्रा बर तिप्रासानो बुरि खाबा बुबाग्राबा थानचानि मारि हिनिसे थानचाव जतनो फायदि हिनिसे अरो कसाक बुया गोख्रां बुया हिनै नाय जतनो शेरिं तंमानि जागाव नुबर बु मानि नुक तंखाबा अमा हायके कक्ता सादि नों वानसुदि नों तिप्राजोक सि बाक्सा साव ननो अनेक कक उंगै साव फियाबा जों बुरि रक उंगै नाय जों आसिक